एसएसबी फाइखि हानजानि बानजायनायाव बारहुंखाजों सिलिंखार जानाय नखरफोरनो जाग्रा मुवाजों लोगोसे जोखोम जानाय सुबुंफोरनो गोनां मुलिफोरजों लोगोसे फाहामथाय होदों। बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय निकासि हालाम दारागाव ओनसोलाव थांनाय 22 खालार शुक्रबार सानखालि मोनायाव फैनाय बारहुंखाया गाज्रियै सिलिंखार खालामलांदोंमोन। गोबां सुबुंनि न' बां सिफायलांदोंमोन आरो न' बायनायनि जाहोनाव होसिनजानानै खायसे सुबुंफोरनि देहायाव जोखोम जादोंमोन। दिनै बे सिलिंखार खालामजानाय नखरफोर आरो जोखोम जानाय सुबुंफोरनो 64 नं एसएसबी रैखाथि बाजानि फाइखिफोरा कामान्डेन्ट NKTAMTA नि बिथोनाव जाग्रा मुवा माइरं, दालि, थाव, पियाज राननानै होनायजों लोगोसे जोखोम जानाय सुबुंफोरखौ फाहामथाय होयो आरो मुलिफोरखौबो राननानै होयो। माइरं होफैदो, दालि होफैदो मैयानि हराव, ओमफ्राय पियाज, थाव बायदिसिना होफैदो, ओमफ्राय आरो मुलि होफैदो। बे बबे केम्पनि एसएसबीफोरा फैदों? दारागाव केम्पनि। बारहुंखा फैनायनि थाखाय होफैदो। बारहुंखा फैनायाव सारअन्थाइ गावदो, सारअन्थाइ गावनायाव न'खराव जखम जादोना, बेफोराव होफैदो। खोमायाबो बेंगा जादो, खोमा बेंगा जादो, गथ'आबो मेगना मोजां नुवा जादो, गोजा गोजा जादो, ओमफ्राय खोमाया खोनाया, ओमफ्राय मुलि होफैदो आरो एसएसबीफोरा लाफैदो। मैया फैनानै माबाफोर इउपिपिएलनिफोर माबा इदिनो माबा होनफैदो आरो इदिनो माबानानै। रात को तूफान आया था, जिसके कारण हमारा धारा कैंप में 64 बटालियन का जो धारा कैंप है उसका काफ़ी नुकसान हुआ था। अंदर भी हुआ और जो धारा गांव है उसके आसपास का जितना भी गांव है तो उसमें काफ़ी नुकसान हुआ है। लोगों के घर टूट गए हैं, लोगों के चोट भी लगी हैं घर टूटने से। तो जिनको चोट लगी है उनको हम दवाई गोली तो उनका ट्रीटमेंट कर रहे हैं। और जो चावल दाल नमक ये सब्जी वगैरह हम इन लोगों को ज़रूरतमंद लोग हैं जो उनको बांट रहे हैं। ये सब हमारे कमांडेंट श्री नंद किशोर टमटा 64 बटालियन उनके दिशा निर्देशानुसार किया जा रहा है। तो इसी को हम सिविक एक्शन के तहत हम करते रहते हैं। लगातार बीच बीच में हम जहाँ भी मौका मिलता है, ऐसा ज़रूरत जो पड़ती है, इन लोगों को हम हेल्प करते रहते हैं। गोजोनथाव खौरां। आसामाव थानाय बयनिख्रुइबो साबसिन सोलोंथाइ होग्रा मिरुफोरनि गेजेराव टेक बुस्टाराबो गंसे। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय CSD फिसारि मावख'नि साखाथियाव थानाय खारगावआव बे टेक बुस्टारा दङ। बेयाव बयनिख्रुइबो मोजांसिन सोलोंथाइ आरो नेम सोलिनाय गोग्गो थाखो खथानि सुबिदा दङ। सारा भारतनि गेजेराव सायख'जानाय बायदि सोलोंथाइजों सोमोन्दो थानाय फोरोंगिरिफोर दङ। टेक बुस्टाराव प्रफेशनेल जार्नालिस्ट आरो टेकनिकेल कर्सफोरखौ होनाय जायो। 24 घन्टा रैखाथिनि थाखाय मोजां सुबिदा आरो टेक बुस्टारा नोंथांमोनखौ सौहैहोगोन नोंथांनि थांखिसिम। टेक बुस्टारा नोंथांनि सिमांखौ जाफुंसारनांगौनि थाखाय गांल' नङा, साहस आरो गोहोबो होगोन। सोलोंथाइ लाखांनायनि उनाव 100% प्लेसमेन्टनि खाबु दङ। सोलोंनो गोसो गुदुं बिथांमोना 9395 695 095 जानबुं नाम्बाराव जगाजग खालामनो हागोन।